खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 15 मार्च 2023 बारायजो बुधबार। दिनै आसामाव गोबां अखा हागासिनो दङ। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। फोरोंगिरि जादों नाथाय फरायसाफोरखौ फरायसालियाव फोरोंथाय होनो हायाखै नामा? सासे फोरोंगिरिया गावनि फिसाजोखौ आनजादनि सिगां मोजाङै फोरोंथाय होआबालासिनो आनजाद लिरनाय समावसो फोरोंथाय होदोंमोन बा मदद होदोंमोन। गावनि फिसाजोखौ आनजाद लिरनाय समाव फिन्नाय होनानै मदद होग्रा फोरोंगिरि एएस बरपुत्राखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो बेनि सावगारिया बे समाव रायजो नाङैनो गोबां सावरायजागासिनो दङ। बिटिआर जाबाय गोबां मोनबाय। नखर नखर साख्रि होनायनि खोथा होदोंमोन। गेदेर गेदेर रादाय होदोंमोन। नाथाय बिथांमोना रादायखौ मावफुंनो हायाखै, मोनसे मावफुंनो हायाखै। बेनिखायनो दिनै रायजोफोरा बुजिजोब्बाय। प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव डिसि आरो एसपिफोरखौ बायनो हादों होननानै बुंदोंमोन। जुदि बायनो हादोंब्ला मानो गले गले दाय गैयै सुबुंफोरखौ नंखाय इनकाउन्टार खालामगासिनो दङ? बिदिथ' जानो नाङामोन आरो नंखाय दाय गैयै सुबुंफोरखौ दाय साजायनानै जोबथेसालियाव सोनो नाङामोन होननानै बिबिएफ हान्जानिफ्राय रोखा बुंथिदों। दा दिनै बुंदों बिथाङा डिसिएसपिनिखौ बायनो हादों होनना बुंदों। बायनो हादोंबाथ' बे अबस्था जानो नाङामोन, फेक इनकाउन्टार जानो नाङामोन आरो नंखाय गैयै माने दाय गैयै मानसिफोरखौ जों हमनानै दोननो जेलाव सोनो नाङामोन। बेनो बिथांनि मोनफा मोनफा फोरमान। आरो बिथाङा जे दिनै बिटिसिखौ गावनि खेमथायाव लानानै गावनि पावाराव थानानै जे बिथाङा जे बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै बेनो फोरमान। मानोना दिनै जोङो बयबो नोजोर होदों, रायजो राजाफ्राबो नोजोर होदों, दिनै जोंबो नोजोर होदों जे बिटिसिखौ प्रमद बर'आ जे मोजाङै खुंफुंनो हायाखै बेनो फोरमान आरो। मानोना पावार मोनदों होननानै बिथाङाथ' मावनांगौमोन ना। पावारा बहा थांखो? 16टा डिपार्टमेन्टखौल' नङा, गासै डिपार्टमेन्टखौ होजोबबाय बियो। जोंना रायजो राजाफ्रा मिथिनाया मोजां। प्रमद बर'आनो उनाव 16टा जोङो डिसिनि होदों, एसपिनि होदों, जों बायनो हाबाय होनदों। बे मिसा खोथा। प्रमद बर'आ गासै बिटिसिनि गोहोखौ गाव सलायनो हायैनि डिसि एसपिनो माखासे खामानिखौ जाबना दोननानै गाहामजों भद्रलक बाबु बायदि आखल दिन्थिनानै मात्र मोनसे कमिसन जानायनि राजनितिल' खालामबाय थादों बिथांमोननि मेम्बार, चेयारमेन, बिसि गासैबो नोंथांमोना गामियाव थांना खबर लाहैबानो मोनगोन। पिएमएवाइनिफ्राय लानानै एमजिएनरेगानिफ्राय लानानै दिनै बिथांमोना अरुण'दय आसनिनिफ्राय लानानै रेशन कार्डनि जिथु सार्भिस होदों बेफोरनिफ्राय लानानै कमिसन आरो पार्सेन्ट थाइसेबो फैसा मोनामोना बिथांमोना खामानि मावा। बिदिनो आं प्रमद बर'नि मोजां सरकार खुंनाया। जोंनि बे सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां बारहुंखा अखा बांखा फैगासिनो दङ। बे समावबो आं भिडिअखौ बानायबाय थानाय समावबो गोबां अखा हागासिनो दङ। लोगोसे बे अखाजों बरफनि अन्थाइबो गोलैफादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।